चिरांनि बिजनियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय आर्मी साख्रि मावबाय थानाय प्रसेनजित बसुमतारिया हरखाब कारेन्ट बोगथाबनानै जिउ गोमानो गोनां जादों। जिउ गोमानाय प्रसेनजित बसुमतारिया जिउ गोमानायनि 1 घन्टासो सिगां गावनि फिसाजोखौ भिडिअ कलाव एबार आं न'आव थांला बेयावनो थालांनोसै बुंनानै जंखाय हरदोंमोन होनना बिसि नासानि बसुमतारिया फोरमायदों। चिरां आमगुरि थानानि सिङाव थानाय सुबाइजार सामथाइबारि गामिनि थागिबि दजेन बसुमतारि आरो मनमती बसुमतारिनि फिसाज्ला देरसिन प्रसेनजित बसुमतारिया गोलाव 20 बोसोर आर्मी साख्रि मावबाय थानाय समावनो हरखाब मैया 8 डिसेम्बर खालि खेमावनो खामानि मावनाय समाव हरखाब कारेन्ट नांनानै जिउ गोमाबाय। बिथां प्रसेनजित बसुमतारिया दा अरुणाचलनि राजथावनि टावांआव दंमोन। बिसिया फोरमायनाय बादिब्ला न'आव फैनानै थांफिननाया 5 दान जाहैबायमोन आरो फैगौ जानुवारियाव सुटियाव फैनानै गावनि साफागुरियाव लुनाय गोदान न'आव थानो लाजेननायनि खोथा होदोंमोन होननाबो बिसिया गाबै गाबै फोरमायदों। आर्मी आर्टिलारियाव साख्रि मावोमोन। दिनै आंनि फिसाया टावांआव दिनै पस्टिं जाना थांनानै दिनै कारेन्टनि खामानि मावनायावनो थैबाय। आंखौ आलाय सिलाय खालामलांबाय। रायलायनो मोनदों ना मोनाखैमोन? आं रायलायनो सानावल' मोनदों, आं 2:30 मोनदों। ओरैनो खयथासोआव जादों होननानै खोन्थादों? जानाया 3थासोआव जादों। बियो खामानियाव थांनायाव आंखौ फन हरनानै खोन्थाहराखै खामानि मावनायखौ। खामानि मावनायखौ खोन्थायाखै बियो आंनो। फिसाजोखौ स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगो भिडिअ कल हरनानै नाहरबाय। फिसाजोखौ एदावहरदोंमोन, मामि आं एबार थांलाथ' आङो नोंनो थानोसै होननानै। बेसेबा गिदिर न' लुदोंमोन, आलाय सिलाय खालामलांबाय आंखौ। सिगांथ' जुलाइ मासावनो फैदोंमोन, ओमफ्राय दा 5 मास जाहैबाय बियो। जानुवारियाव फैनो होनदोंमोन। जानुवारियाव फैनो होननानै बुंहरबाय थादोंमोन। न' लानोसै, न' गोदानाव हाबनोसै, नों नांगौ बायदि जिनिसखौ बायनानै दोनसै होननानै आंखौ बुंहरदोंमोन। साजायनाय बुस्थुखौ नों बायदो होननानै आंखौ सानफ्रामबो बुंहरो। आंनि जिउआव आलाय सिलाय जालांजोब्बाय। जोंहाथ' दिनै 21 बोसोर जाबाय। फैसिगौमोन फैगोन जानुवारियाव, फैगोन बोसोरनि 2005आव फैसिगौमोन। रुंसारि जानायनि सिगांथ' आंजोंनो एखेलगे साख्रि मावोमोन। जोङो सानैजों थांलाय फैलाय खालायलायबाय थायोमोन। सेक्सनाथ' आलदा आलदामोन, अब्लाबो जों सानैजों थांलाय फैलाय रायलायबाय थायोमोन आरो सुटियाव फैनाय समावबो जोंनाव हाबफैबाय थायोमोन आरो आंबो थाङोमोन आरो आंनि मिसेसजोंबो बियो फनाव रायलायहरबाय थादोंमोन आरो मैया 12थायावबो बियो गोबां खोथा रायलायहरदोंमोन। दा बियो जानानै थांबाय। बियो 2:30सो टाइमाव जादों आरोखि। जाथाय जानायनि 2 घन्टासो सिगांनो रायलायनो मोन्दोंमोन। आंनि न'खरावनो रायलायहरदोंमोन। बियो 2003 जानुवारिनिफ्राय होननाय खोनादों आरोखि। आंबो सियर खोथाखौ आंबो मिन्थिया आरो। जोङो माने 22 रेजिमेन्ट आर्टिलारि होनो, आर्टिलारि। दा जोंना इउनिटआबो मिरतनिफ्राय दा अरुणाचलाव दंहैयो आरो। अरुणाचलाव दा अरुणाचल टावांआव दंहैयोमोन आरो। बिथांमोनहा अफिसनिफ्राय मा होननानै फोरमायहरदोंमोन जाथायनि सोमोन्दै? माने आं खोनानाय मथेबा माने जोंनि गिदिर अफिसार माने CO बुङो, बे COनि न' साजों माने इलेक्ट्रिक तार थांदोंमोन आरोखि। दा बेहाय माने बिनि सिनियरा बुंदोंमोन बेहाय माने मेन्टेनेन्स खालायनो, रं फोनायनो। दा बियो रं फोनायनायावनो ओमफ्राय माबोरै जाखो, ना तारफ्राव नांहरखो ना माखो, दा बेहायनो सर्ट जानानै मानसिया गांलाब गोलैदों जाहैबाय आरो। न'सिमथ' माने आं खबर मोननाय बायदिब्ला माने गाबोन फुङाव सफैगोन आरोखि।
सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।